100 द खिपि माने सिनि गुबाग्रानि आं आसो हे साबाय नालिया आम हायके जे खातनका आसो जे सिनि गुबाग्रा गुसुं 184 जना राजा साइ थांमाने बिसिङाव आम देहाय खलायै आनि सा 44 इयार बोसोरका माने आम हायके आं मानजाय खने बाङो आं आनि सा आसो खेन खातनका साबाय नालिया दिनै बबु बाग्रानि बारदे न पालायना थाङै दं सिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिकनि बारदे न जों पालायलायनि होना वइसों ताबो लायजा किला बाग मावो दिनर खुमबाय मालाबाय साद्रायबायखाय साबन लानसरना बागै बासा लायजा सिनि हा नफां सिनि बाग्रा प्रडक्ट मानिक देबर मानो जों नायसिंलायजा खातु खाजा लायजा यार खालायजा बासा खुमतो तैजा बासा खुमाला तैजा बासा खातु खाजा खालायो जों हाजार अरा जागाव बर बुरै बाय जला बाय दंला खाम तै जों अरा गथ लायजा माइ दंलायो हामबाय